बे समाव गिदिर खौरां गंसे गंनै गंथाम नङा लारि लारि स्ट्रेट अफ हार्मुज खुलिफिननायनि थाखाय कमार्शियेल जाहाजा खारबाय। स्ट्रेट अफ हार्मुज खुलिफिननायनि थाखाय मुलुगनि नोगोरारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ। इरान आरो आमेरिकानि गेजेराव दावहा जानायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय मुलुगावनो पेट्रलनि बेसेना बांनायनि थाखाय भुगिनांदों। माखासे हादोरफोराबो स्ट्रेट अफ हार्मुजखौ बन्द खालामनायनि जाउनाव सैनांदों। बे समाव मुलुगनां पेट्रल थावनि बेसेननि खारिफोरनि सायाव फोरमायनो लादों। आथिखालाव बयनिख्रुइबो मुलुगनि बांसिन बेसेननि पेट्रल थावनि बेसेना एसियानि हंकंआवनो बांसिन। हंकंआव पेट्रलनि बेसेना 383.92। आथिखालाव मुलुगनि बयनिख्रुइबो खमसिन पेट्रल थावनि बेसेना आफ्रिका हादरमानि लिबिया हादरसायावनो बाङाइसिन। लिबिया हादरसायाव पेट्रलनि बेसेना 2.17। लोगोसे आथिखालाव भारत हादराव पेट्रलनि बेसेना 108.02। बेबादिनो एसियानि सिङाव थानाय भारत हादरनि साखाथियाव थानाय पाकिस्ताननि पेट्रल थावनि बेसेना 101.33। लोगोसे बांलादेशनि पेट्रलनि बेसेना 111.4। भुटाननि पेट्रलनि बेसेना 99.35। नेपालनि पेट्रलनि बेसेना 134.79। श्रीलंकानि पेट्रलनि बेसेना 139.32। चाइनानि पेट्रलनि बेसेना 118.39। बेबादिनो आथिखालाव आसामाव पेट्रलनि बेसेना 105.73 नुनो मोननाय जादों। मुलुगावनो स्ट्रेट अफ हार्मुजनि गेजेरजों 20% गोथां थावानो थाङो। सुइजारलेन्डआव इरान आरो आमेरिकानि दावहाखौ लानानै गोजोन गोरोबथानि सावरायनायनि उनाव स्ट्रेट अफ हार्मुज खुलिनायनि थाखाय मुलुगाव पेट्रल थावनि बेसेना खमायनो हागौ। बेबादिनो भारत हादरनि नोगोरारिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब फैनो हागौ। लोगोसे भारत हादरावबो पेट्रल थावनि बेसेना खमायनो हागौ।